Hello logofer नै जोंनि बिजावजालि गेजेरनि न'आ हाहां-हाहां जाबाय बिनि बिल्डिं सायाव दंफैयो नै छातनिफ्राय आरामसे कक'वा बागानखौ नै जि मोजां नुहुरो ओरै देखायहरदो नै जोंनि कक'वा बागाना हनै गय सिं-सिं जोबथारबाय नै पुरा मोनबाय हनै ओरैबो नै आखाय पुरा कक'वा गोजा गय बे गोजौआव नै गय ओमफ्राय गाहायाव बे नुनायखिना साफा कक'वा गोजा गासैबो नोंथांमोनाबो बिदिनो गायना लानो हागोन नै एसे गोजौनिफ्राय नायदो एरियल भिउ बेनो न'नि भिउ आरो जोंनि न' थाबाय नै बैया गोजाया नै माहाजोननि न' बियो मोसालायखाबाय नै बिदिनि भारा होग्रा न'आ लाइन हाजार खामायखायो बावनो लाख मोनखायो बे मोननै माबा लाइन न'आवनो लाख मोनखायो बियो डेन्जारसो ओमफ्राय बागानाव कक'आवबो फैयो एल्ला सोरबा कक'वा फिथाइखौ खावनो फैबा बेनिफ्राय नुहरखायो आंना मेगना हानोसै बावथारला हाबनो मोनथारनोसै न'निल' नामा जोंना कक'वा लांफैग्रा फानो ओरैनिफ्राय नाहरनो हागोन औ नार्सारिखौ देखायदो नार्सारिया जिबायलै अखा हाबाय थानानै बारजोंहाय नाहरदो जि मोजां होनै जुम खालामना देखायहरदो जि मोजां खाना गोलैलांगोनलै बेखौ वाल होथेदो थाब सिरि फैखुमाबा गथ'फ्रा भिउआ जि मोजां नुयो माथो ओरैलाय फट' खेबनांसिगोन